Hello friends, जों तिनरा आचार खायनाय दङ थाइजौनि आचार sorry आचारया आचार हायनो किसा स्क्वाश हायके जुस हायके नंगना बागै अमो जों स्नामलाय दङ अबनो अमो हायके चिनी ते सम किसा थाखाय थंनानि माने अजन खायै रुइनाय 2-3 दिन रखाये तोनिना नांगो काइसे जागावो के खलबैया कोवे इनके आमन परे बतै नखरि फाइनाय अबनि अ थाइजौनि रस इनके आबनो जुस खायै नङै मानो इनके बेलाय थंनाय फियाले जों ताबो खायलाय दङ गोबां मा चिनी रेखा इनके सम किसा सारदि ब्लाय थंनाय फियाले अबनो थाइजौ चिनी ते सम सापुलजा अबनो अमतै हायके खलबैनाय 2-3 दिन तनिमा परेखाय एकटा जुस नंखरमनाय ओ जुस ब्लाइखे थगो ब्लाइखे एकदम टेस्टी जुस जोंनाय वाव आं ताबो काइसे सावै नायनाय वाव वाव चाव सियासो कथं दं है मना जुस फाइके बिनि बुसु खस्थं न वाव मोतम ब्लाइ थाइसुकनि मोतम बाहाय वाव ब्लाइ फ्लेवर बो खाम फाइनाय बने ब्लाइ के थंनाय अमो वान सुगिसि नायदि नरो फ्रेंड्स थाइसुक माने खैतो बसरनि एकता अमो हाय फल जे एकदम कठगै फाइमानि फल बसर अबनो हेकिस नामैना रखांकाय गोबां मा समस्या इमानो आसो सजे नस्त अंया अमो हायताबो इनके थाइसुकनि सिंके बा नरो वाचुनायसि बुसक थंनो वाव आंखाय अमनो बुफ्रो 2-3 दिन नंनो अमो सवान सुगै दंखा जाना बागै वाव इनके अमो गोबां मा समयनो दंनाय जेफ्रु नंना मुसु आफ्रु नङै मानाय बतै फाइप्रो गांके वाव आंखाय तो बुफ्रो 2 दिन नंनो 3 दिन नंनो अमो स्मि सवान सुगै दंखा नंना बागै माने अमन टेस्ट खायनायना बागै इनके थाइजौनि रस रक तो ब्लाइखे न कथ हाय दबना फ्रेंड्स रो इनके अबनो फाइदि जों खलायलै दङ नरबो खलायसारि जोंबो खलायसानाय बाहाय मातो जोंनो सारि हेलो जों इको अमनो काइसा मानियो दाइना खा अमनो ताबो खलबै तनिनाय काहामके माने मुशरूम रो न बारो हाबै मे जातके इनके ताप फियो ग्यावै तनिनाय जे ओं यासा माने 2-3 दिन ओं यासा फियो ग्यावै तनिनाय मिनिमम 2 दिन न नांनाय इनके अबनो हायके तनि दे वाव अबनि परे नङै नायदि ब्लाइखे थंनाय ओ माय गो ब्लाइखे थंनाय इनके नरबो खाइ नायनो इनके साइमनो नरबो थगजागन हिनै न आशा खायो इनके चिनो कमेन्ट सरि बाहाय मातो अला मालाय लायनाय